आलि खैसो जा आलि लोगोफोर ओइ बांग्रा yes बायदि गाखोदों नैलाय फंबाय नायदो बैसां बानायदो बैसां बानायदो नङाबा अहाय बाजादों गांसो हादों मोसौनो गांसो बे अखा बोथोराव खम मोनजायोना गांसोखौ ओंखायनो हानानै होनांगौ बिदिनो बारि खना खनानिखौ साइकेलाव लादों बेलाय मोनसे खोथा बे खामुनि बिफां नैयाव थालाय बांग्रा थालाय सिगाङाव थालाय दै थायो जा माबायाव फुरा ओइ थांल' बेयाव थांल' सिजोबगोन नोंना गासिबो आइल बान दं पानी जाबा दसे मा खालामनो नोंसोर ना मोनाखैना बिबायसो लावखार बिफां मोसौआ बांग्रा फैजागोनबो गोलैगोन मबाइलखौ दागोलै ओमफ्राय नुबाय साराखौ दोनथ' नङाबा हरां दोनथ'नो नुबाय नैबेजों आलिजों नुदों आलि दानखांबाय लोगोफोर थांसै न'आव नैलै उन्दैफ्रा मा खालामदों मोनबाय नाया मोनबाय खयथा मोनखो नोंसोर बे बाथा होनानै बिदि थाबाय थाबा मारै मोननांगौ बाथा होखांनानै ओंखारदोब्रा दैनिफ्राय होमबासो अरगोन ना नाया बेरायबाय थानानै दैयावनो बेरायबाय थाबा मारै नाया अरनांगौ जाखो बाथा सादों गथ'फ्रा बेसेबां मोजांमोन जों गोदो उन्दैयावबो बिदिनोमोन गोसोखांबा मा बुंनो आरो लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे खोथा गियान बुथुमनायनि बेलायावबो फिथाइनिफ्रायनो जागायनानै बियो दा नै देरै देरनानै दा बियो फिथाइ थायनानै मबाइल बिथांना मबाइल गोलैजादोंमोन ओमफ्राय थालांबायमोन मबाइला खोन्थायाबा दा जों बे बिफाङा देरबाय दा नै फिथाइखौनो होनो हाबाय बे दा बेहा गोबां जोलै होलांनो हासिगोन थिग बेबायदिनो जोंनि बेलायावबो फिसानिफ्रायनो एसे दिनै एसे गाबोन एसे दिनै एसे गाबोन एसे बिदिनो गोबां बुथुमनानै जों उन जोलैखौबो फोरोंलांनो हानाय बायदि जाहैयो जाहाथे थबि मेला थाइबाय थबाय पमेल होनो बेखौ औ नोंसिनाव बे नोंसिनि बागाननियालाय माथो एखेसो बेनो मानसिनियाव कुइसन मार्कआ थानांगौ कुइसन मार्कआ जेब्लायबो थानांगौ मानसिनाव माने कुइसन मार्कआ थायाबा जों जेबो मिथिनो मोना कुइसना थाबासो जों सोरनिफ्रायबा मिथिनो हागोन बा माबा मोनसे सार्च खालामनानै जों मिथिगोन बेफोरबायदि कुइसना जोंनाव थाबाय थानांगोन दा नैबे गथ'आ जेखौखि नुवा बे सोङो बे मा जिनिस बे मा बे कुइसना थानांगौ बयनावबो
लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बेयावनो आङो दोनथ'नोसै